गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव आरो आब' पानसि आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बराय हरबाय। सासे बर' आइजो, बिथाङा माइरं बेपारि, बिथांखौ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। नोंथांमोननो आं सिनायथि होनो सानदों। बिथांहा माइरं बेपार खालामनो थाखाय केपिटेल गैयामोन, थेवबो बे बेपारखौ बियो खालामनो आखायाव लादों। माब्रै लाखो बियो बेखौ गावनि खुगानिफ्रायनो जोङो खोनासंनो मोनगोन। बिथाङा माइरं बेपारजोंनो गावनि न'खरखौ मोजाङै सलायबोगासिनो दङ। बिथाङा जोबोद खस्थ' खालामनानै माइरं फानो। बिथाङा माइखौ बायस'नानै, लामनानै, सौहोनानै, माइरंखौ मोजाङै जावनानै, बासिनानै फानफैयो। बिथांनि माइरंआव गरसेबो माइगाब नुनो मोना आरो अन्थाइबो थाया। जोबोद मोजां क्वालिटि। बिथांनि माइरंआ जोबोद गोथाव, लामनाया जोबोद मोजां जायो। बिथाङा माइरंखौ अर्डार होयोब्ला गावनो न'सिम लांनानै होयो। जोबनायाव बिथांनि फन नाम्बारखौ होनानै होगोन। नोंथांमोनहा फन खालामनानै अर्डार हरनो हायो। माइरं नांगौब्ला अर्डार हरनो हागोन। बिथाङा बङाइगावनि पागलास्तान बाजाराव जिरायो। नोंथांमोनहा बाजारनिफ्रायबो माइरं बायनो हागोन। बिथाङा बङाइगाव, क'क्राझारावबो माइरं गावनो थांनानै होयो। बिथाङा माइरं बेपारि खालामनाया 36 बोसोर जाबाय होननानै बुंदों। जोंनि बर' आइजोफ्राबो फावसायनानै थायाखै, खस्थ' खालामनानैबाबो बेपार खालामगासिनो दङ, न'खर सलायगासिनो दङ। नोंनि नामा? आंना रिना नार्जारि। रिना? औ, रिना। रिना नार्जारि ना? ओरैनो 35 बोसोर जाखाबायना? औ, 36 बोसोर। 36 बोसोर जाबाय? 36 बोसोर जाबाय। आच्छा। बिथाङा धैर्य लानानै 35-36 बोसोर माइरं फानगासिनो दङ। नैबेहा जोसा नामा? औ, बे जोसा। नैबेहा रनजित? बेबो रनजित ना? बेबो रनजित। ओमफ्राय दिनै नारेंबो लाबोदों आरो? नारेंबो लाबोदोंमोन। नारेंखल दैया जोंनानो लैसे। बिथाङा न'आव बेलासियावसो सफैयो बाजारनिफ्राय। बियो जाहैदों बिथांनि न'। फैदो दानिया बिथांनि न'खौ नायदिनि। सिगाङाव बिथांहा न' गैयामोन, दा न'आ जोबोद मोजां जाबाय। माइरं बेपार खालामनानैनो बिथाङा न'बो लुबाय आरो न'खौ सलायगासिनो दङ। बिथाङा 30-35 बोसोर बेबादि बेपार खालामगासिनो दङ। बेसेबां धैर्य दङ बिथांनाव। बिथांनि गामिया कासिकट्रानि बैराजरा। बाहाय दोनो आं माइखौ। नंगौ? थारमाने माइखौ नोङो माबायो, बायस'यो आरो ना? माइ बायस'यो, सौवो। ओमफ्राय बेसे गोबाव जाखो नों? आं 35 बोसोर जाबाय। माबानाया, बे बिजनेसखौ मावनाया? थारमाने माइरं सौनानै माइरं फानो आरो? माइखौ सौबाय, माइरं खालामबाय। ओमफ्राय आरो न'आवबो हा दङ आरो? न'आवथ' हा गैया जोंना। नंगौ? खालि माइखौ बायस'यो आरो ना? बायस'यो, बेजोंनो माबाबाय, बेखौनो फानबाय, बेखौनो जाबाय, ओमफ्राय सोलिलांबाय। ओमफ्राय नोंनि माबाया, हासबेन्डआ मा खालामोमोन? बियो माबा आगोलाव थिकादार मावोमोन। बिनिफ्राय बेसे गोबाव नों बिजनेस खालामनायनि उनाव मावगोन ना मावाखै माबाफोर? बियो आंनि बिजनेस खालामनायनि आगोलाव खालामदोंमोन आरो माबाखौ, थिकादारखौ। ओमफ्राय नैबे गन्दगल जानायनिफ्रायनो बिनि माबाया, थिकादारा बन्द' जादों आरो बै समनि गन्दगलाव आरो ना? बै समनि गन्दगलाव। बिनि उनाव नों ओंखारबाय आरो बिजनेसाव? बिखौ किडनेप खालामदोंमोन। किडनेप खालामदोंमोन आरो? ओमफ्राय दानाथ' बिराद थाखा हरनांबाय बिसोरनो, मोननै पार्टिनोबो हरनांदों। साहानिबो हरदों, खोलाहानिबो हरदों। ओमफ्राय दा बे दुखु नांनानै बिजनेसखौ बियो, आं थाखाखौनो खामायबाबो बिदिनो बुहुदासो जायोबा आं मा खालामबावनो होनबा आं होनबाय, ओमफ्राय नों थादो, आं ओंखारनोसै फिल्डआव होननानै। ओमफ्राय बे समनिफ्रायनो आं ओंखारनाय दिनैसिम आं बेबायदिनो मावो आरो। ओमफ्राय नोङो बेबादियैनो एकदम न'खौ सालायबाय आरो ना? न'खरखौ बिदिनो, गथ'फोरखौ आं बेजोंनो फेदेरलांदों, न'खरखौबो आं बेजोंनो सालायलांदों आरो। हौवानि दायथ'खौ आं लादों आरो। बिदिनो आरो बहुद हिस्ट'रि दङ सिङाव। नंगौ, बहुद हिस्ट्रि। दाथ' सोलिगासिनो दं आरामै ना? सोलिगासिनो दङ। आरामै माने सोलियो आरो? सोलियो, मोजाङैनो सोलियो।
इसे मोजां खामानि मावनानै जे माबादों माने गावबागाव लामाखौ जे नोङो माबा दिहुननानै लानो रोंदों बे बिसिबां हिनजावफोरनि थाखाय आइजोफोरनि थाखाय बिसिबां गौरबनि खोथा आरोखि जोंनि आइजोफ्राबो जे हौवाफोरनि समान खामानि मावनानै गावनि न'खौ सालायनो हायो बिथाङा सासे दिन्थिगिरि नोंनाथ' न'आ जोबोद मोजां ओमफ्राय न'खौ मारै लुखो नों लुखो ना गोदोनि बिदिनो खामोन नोंनि न'आ गोदोनि गैयामोन एकदम जोंहा न'आव थानोनो माबा गैयामोन आरो फिसाफ्राबो बेबादिनो मालायनि न'आवसो उन्दुयोमोन बे उन्दै उन्दै समावहाय न'आ बैथिंमोन ओमफ्राय दा बे न'आव बिदिनो एसे देरबाय सेंग्रा जालांबाय ओमफ्राय देरलांबाय बिसोरो देरनानै दाना एसे बुद्धिखौ रोंनानै सासे गिदिर थिकादारनाव साब कन्ट्राक्ट लाबाय ओमफ्राय बिदिनो साब कन्ट्राक्ट लानानै बिनि आन्दारावनो दिनै एसे गाबोन एसे मालफोरखौ बुथुमनानै बे न'खौ बानायबाय फिसालाया बेखौबो फिसालायानो लुबाय ज' लोगो नांनानै नोंनि बिजनेसजों लोगो लानानै ज' फिसालानि बिजनेसजों ज' फैसाखौ एखे लगे खालामनानै बे न'खौ लुबाय आरोखि नोंसोरो नोंबो बहुद हेल्प होबाय आरो बेबादियैनो आरो माखौबो फेमिलिखौबो माने फिसिनानै आरो फैसा एसे जमा खालामनानै फिसालायाबो दा गिदिर देरनानै बिजनेस खालामबाय बेजों ज' लुबाय आरो आगोलाव थारमाने न' गैयामोन बांद्राय गैखायामोन न'आनो थारमाने दासो लुदों आरो दा लुबाय ओमफ्राय आं बिदिनो बे बिआरपिएलआव आं माइरं फाननानैनो आं बुहुद अमाबो फिसिदों बुहुद अमा फिसिदों ओमफ्राय मोसौबो लादों आङो आं बेबादिनो अमा फिसिनानैनो बिदिनो सोलिलांदों आरो बे समावथ' अमाया बिराद दामानो गैया 500 थाखाल'मोन फिसाया ओमफ्राय दाथ' नै 3000 गाहाम फिसा मासेयावनो अमाया दाथ' नै अमायाबो बिदिनो आं दा अमाखौ लाफिनबाय आरो अमाखौ लाफिनबावबाय आं दा ओमफ्राय दा बिदिनो सोलिलाङो दा बर्थमानाव फिसालाया थिकादाराव बिदिनो सोलिनानै दङ आरो जोंहा हा हु गैया बेखिनिनो आरो माबायाबो न' लुदों बेनो जोंनि हाया दा जानाय लोंनायखौ आं बिदिनो आंनि बेफारजोंनो आं माबाबाय ओमफ्राय नांगौनि फिसालाफोरा गावनि फिसाफोरनि थाखाय सासे माबायाव दोनो हस्टेलाव दोनो ओमफ्राय बेंटल चेनेलाव दोनो गावनि फिसाखौ गाव माबा बिसोरो गावबागाव फेमिलिखौ नायबाय नोंहा जयै जाहोबाय आरो आंहा जयै आं जानायखौ नों होबाय आरो बिदिनो दा बहुत मोजां खामानि मावदों माइ बायनानै जे माइरं फाननो सोरनिफ्राय बिदि माबा मोना जेनेबा बेबादि खालामबा आं प्रथमाव आंहा जेबो गैखायामोन ओमफ्राय सासे मानसि बे बिआरपिएलनि मानसि आंखौ ओरैबायदि सुबिदा होदों आरो बियो आं बिदिनो लाफा मुथानै मुला मुथानै बेबादिनो दुन्दिया एसे लानानै बिआरपिएल बे बाजाराव आं फानहैजेनदों फार्स्टनो ओमफ्राय बे फार्स्ट फानहैजेननायाव सासे एसामिस मानसिया आंखौ बुंबाय बायदौ आइजं माइरं मोनो ना मोना मोनो नों आंनो 10 केजिसो लानानै फैग्रोसाय होननानै बुंदों ओमफ्राय 10 केजि आङो बेनो लांनानै हैबाय ओमफ्राय जानायखौ मोजां मोनबाय ओमफ्राय दाना नेक्स्टआव बियो लोगो हमफैफिननानै आंखौ बुंबाय बियो बायद' नों आंनो 25 केजि लाबो होननानै ओमफ्राय आं होनबाय आंहा बेबादि थाखा गैया होननानै बुंबाय आं बेबादि माइ बायनो आंहा खुनु माबा गैया ओमफ्राय बियो आंनो 3 मन माइनि थाखा आंनो हरबाय बियो नों बेजोंनो केपिटेल खालामनानै नों बेजोंनो फाननानै नों आसल थाखा खालामनानै बे सासे एसामिस मानसिया आंनो बेबादि होदों आरो फैसा ओमफ्राय आं बेजोंनो एकदम रटेसन खालामनानै आं बेजोंनो गुवार जालांबाय आरो बिआरपिएलआव आं गैयाबाबो बेबायदि 80टा क्वार्टाराव आं माइरं होयोमोन बिदिनो होयैनो आं बहुद अमा फिसिनो हादों बहुद मानसिबो आं फिसिफिननो हाबावदों आरो न'खरावहाय बिदिनो उन्दै गथ'फोर 3सो आं दोननानै लेखाबो फोरोंदों आरो गथ'फोरखौ बे गथ'फोरा दानो एसे देरनानै गथ'फोरा मालायनि फिसा खोथा लायाखिसै गावसिनो दा बाहेरायाव थांजोब्बाय आरो बिसोरो बहुत मोजां खामानि मावदों माने दा बिसिनो आरो माबा आं दा सोलिनाया आं दा बे माबाखौबो आं बेखौ एकदम लोगो हमफिननो नागिरदों बे मानसिया गैला आरो रिटायार जानानै थांबाय आं लोगो हमहैफिननो सानदोंमोन आरो बेखौ
आंखौ बहुद बिआरपिलावबो हेल्प होनाय दङ बेबादिनो आं बेनिफ्रायनो मानसि जादों आरो माइरं फायखारियाव दा आंखौ बहुद माबा बेलेग जाथियानो आंखौ अनो दाबो आङो बङाइगावआव दा फानहैयो आङो बहुद मारवालि मानसिया आंनो हेल्प होयो दाबो आंनो हेल्प खालामो आरो बहुद हेल्प हरो आंनो बेबायदि मोजां रोखोमै आं अननायखौ मोनो आरो दस्रा सम्प्रदायनिफ्रायबाबो माने नोङो माने माइरंखौ बहुद क्वालिटि मोजां क्वालिटि होयो ना नंखायनो मानसिफ्रा बेबादिनो जुदि बबेबा खामानिखौ मावोब्ला एकदम मोजां माने क्वालिटि होनो हानांगोन होमब्ला नोंहा माने बिसिनि गोसोआव फोथायनाय होनो हानांगोन आरो आङो माने मोजां जिनिस होगोन होमब्लानो बयबो थारमाने नोंखौ हेल्प खालामगोन बेनो आरोखि आं लोगो लोगो लाङो आंनि लोगो लोगो आंनि माइरङा जोबजोबो थाया दस्राना बे आंनि लोगो दा फैफानाया बेनाथ' एकदम माबायावनो थांदों बियो दिनै 7थायावनो थांदों बियो आं 10थायावसो थांदों मर्निं एकदम आर्लि मर्निं थांथारदों आरोखि सिगां थांदों आं 10थायाव थांदों होमबाबो आंना जोबो आरो माइरङा बेनाथ' बिराद बुरजा आग्लायबोनानै होजों न'आव रुमाव दोनबोदों ओमफ्राय आंनाथ' सेस थाबोजोबखायो बेबादिनो मावबाय था बिदिनो आरो माइरंखौथ' जोंबो जाबाय मोनजाबाय बहुद मोजां क्वालिटि होयो माइरङा बिराद मोजां माने जावनाङाबो माने अन्थाइबो मोनजाया दखानफ्राव बायबाथ' जोङो अन्थाइबो बासिनाङो ना दिनै बेवहायनो एसेनोसै गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव नुजाथिबावगोन गोजोन्थों